खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बकाजानाव सासे बर' सुबुंखौ गुलि गावदों पुलिसआ। पुलिसजों गुलि गावजानाय सुबुङा रनजित बसुमतारी। मिथिनो हानाय बादिब्ला रनजित बसुमतारीया सासे ड्राग्स एडिक्टेड आरो 6 बोसोरनि उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। बे बुथारनाय जाथायखौ लानानै पुलिसआ हमनायनि उनाव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नागिरदोंमोन, नाथाय गुलि नांनायनि जाहोनाव पुलिसआ हमनो हायो। बे बुथारनाय उन्दै हिन्जावसाखौ थांनाय मंगलबाराव गंसे दैखरनिफ्राय बोखांनो हादोंमोन। पुलिसनि गुलियाव ड्राग्स एडिक्टेड रनजित बसुमतारीया गोब्राबैनो जोखोम जादों। बिलासिपारायाव साद' डकाइतनि हानजाया श्रीकुमार चक्रवर्ती मुंनि सासे सुबुंनि न'आव हरनि समाव ग्रिल सिफायनानै नखरनि सुबुंफोरखौ आथिं आखाइ खाख्रबनानै नोगोद 15 लाख रांजों लोगोसे बेसेन गोसा गहेनाफोरखौ खावनानै लानानै थाङो। नखरनि सुबुंफोरा आथिं आखाइ खाख्रबजानायजों लोगोसे बिसोरनि आखायाव हाथियार थानायनि जाहोनाव जेबो खालामनो हायासै होननानै मिथिहोदों। बिलासिपारानि 9 नं वार्ड हाकामात मुंनि जायगायाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। बे जाथायखौ लानानै दायो पुलिसआ डकाइतनि हानजाखौ संदाननो जागायबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। बड'फानि सान्थौ आरो आदर्शखौ जौगाहोनायनि थांखिजों गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ थुलुंगाफुरि ओनसोलाव राजखान्थियारि महरै जेबो दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। थांनाय मंगलबाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ सांग्रांथि फोसावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अरायथा थावनि थुलुंगाफुरियाव दावबायहैनायजों लोगोसे मान बावहैनायखौ गासैखौबो साबायखर होयो, नाथाय बे थुलुंगाफुरियावनो बैफोरबादि दावबायनाय समाव खौरांगिरिफोरजों राजखान्थिनि बिबुंथि होनायखौबो नुनो मोननाय जायो। बेखायनो जाहाथे गासैबो दावबायारिफोरा थुलुंगाफुरियाव थांनानै जायखिजाया राजखान्थियारि एबा राजखान्थियारि महरै दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ खावलायदों। थांनाय मंगलबारनि मोनाबिलि समाव बकाखातनि साबजुरि फानबारियाव थानाय गोजाम CRPF केम्पआव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सन्देह गोनां सुबुंखौ हमदों। नाथाय हमजानाय सानै सुबुंनि सिनायथिखौ मिथिहोआखै पुलिस बिफाना। मख'नो गोनांदि बे CRPF केम्पआव थरसे ग्रेनेड बेफ्रुदोंमोन, जेराव 3 पुलिस जवाना गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। रिपर्टनि बादिब्ला बाइकजों फैनाय दुथांफोरा फानबारिनि CRPF केम्पआव ग्रेनेडखौ खुबैदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायाव उदखारि आफादनि आखाइ गैया, नाथाय सुरां सिखारिफोरनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामदों, मानोना दान मोननैनि गेजेरावनो गलाघाट पुलिसआ सा 50 सुरां सिखारिफोरखौ हमबाय। AK-47 आरो AK-46 राइफल आरो माखासे हाथियारफोरबो हमनो हादोंमोन। गोबां खेब सुरां सिखारिफोरा हाग्रायाव हाबनानै गान्दा सिखार खालामनो नाजानाय आरो ड्राग्सनि हेंथायैबो गोख्रों अपारेसन खालामनाया सोलिगासिनो दङ। बेखायनो दुथां सुबुंफोरा CRPF केम्पखौ बेबादि गाग्लोबदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों पुलिस बिफाननिफ्राय। शिबसागर जिल्लानि आदिबासि फरायसा आफादनि आफादगिरि नरेन तातीया गावनि बिसिखौ बुथारखोमानानै बिसिखौ गोमादों होननानै थानायाव नंखाय गसर थिसनदोंमोन। नाथाय जेब्ला नरेन तातीनि बिसि दीप्ति तातीनि गोथै देहाखौ थानायाव गसर थिसननायनि 1 सप्तानि उनावनो दिसां दैमायाव गोजावना थानाय गोथै सहखौ बोखांनो हानाया ओनसोलनि सुबुंफोरखौ बयखौबो सोमोनांहोदों। बे बुथारनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव पुलिसआ नरेन तातीखौ हमनानै थानायाव लांनानै सोंनाय-फिननाय खालामनायाव बिसिखौ गावनो बुथारनायखौ सिमान लायो आरो बिसिखौ बुथारनानै गावनो सासे सुबुंनो 2000 रां होनानै बिसिनि गोथै देहाखौ दैमायाव गारहरनो होनायखौबो सिमान लायो। दायो पुलिसआ रां लानानै बेबादि गाज्रि खामानि मावग्रा दीप ताण्डब मुंनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदों। 14 सान बारलांबाय, नाथाय दासिमबो शिबसागरनि ONGCनि गेस लिक जानायखौ होबथानो हानाय जायाखै, जायनि जाहोनाव खाथिनि भटियापारानि सुबुंफोरा दासिमबो गिनायजों लोगोसे जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। थांनाय बुधबार फुंनि समाव बेनि थासारिया एसे मोजाङाव फैदोंमोनब्लाबो गोबां जेंना नुजाफिननायनि जाहोनाव जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ, जेराव बे जेंनाखौ सुस्रांनायाव गोरलै खालामनो थाखाय 200 टन लिरथायखौ दैखांनो हाग्रा मोनसे गेदेर ट्रेनखौबो लाबोनाय जादों। आमेरिकानि रोंग'साफ्रा गेस लिक पाइपफोरखौ बोखारनो खामानि मावनायजों लोगोसेनो गेसनि रिच दाथायखौ जौसिन जायगायाव फबना लिक जानाय पाइपखौ सिल खालामनानै बृहस्पतिबारनि समाव बे खामानिखौ फोजोबनायनि थांखि लादों। नाथाय दासिम जेबो जेंनाखौ सुस्रांनो हायैनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों खुद्रिसारदों। 5000निबो बांसिन गारि सिखाव खावग्रा सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। थांनाय 12 जुनाव दलगाव गाहाय राजा लामानिफ्राय गंसे डाम्पार गारिखौ सिखाव खावदोंमोन अनिल चौहान मुंनि सिखावआ। पुलिसआ बिखौ रंगिया स्टेशनाव अनिल चौहान आरो बिनि बिसि गीता चौहानखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसेनो कहिमानिफ्राय सिखाव खावनाय डाम्पार गारिखौबो हमनो हायो। रिपर्टनि बादिब्ला अनिल चौहाननि हेंथायै गारि खावजानाय सुबुंफोरा थानायाव गोबां गसर थिसननाय दंखायोमोन। गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन मस्ट वान्टेड अनिल चौहानआ, नाथाय दायो दरं पुलिसनि जेआव नांबाय मस्ट वान्टेड अनिल चौहानआ।
सनितपुरनि बालिपारायाव ड्राग्सजों आबुं मोन 10था कन्टेनारखौ बोखांनो हादों पुलिसा। बेजों लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थानाय सानै प्रकाश राय आरो गुबुन सासे सुबुंखौबो हमनो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।